खुलुमका जतनो लामसगो आनी चैनलो हंके आं तिनी नरगनो कायसा कक कचारना बागै सिफायो दिनै खरकसा मोनाय बिनि मुं सुरजिता रियां हनिनाय बो 13 years को बिनि उमर बिनि नक हंका हंके धलाई त्रिपुरा बखा बो खरकसा हार्ट नि पेशेंट बिनि हार्ट प्रॉब्लम तंगु हंके डॉक्टर रक साका बरकनो ओ मंथ नि बिसिंगनो चिनि त्रिपुरा हास्तेनि फातारो तलांना नांनाय बनो सर्जरी खायनानि बागै हंके आ सर्जरी खायनानि बागै रां नांनाय रां गोबांमा नांनाय आबोनि बागै बरकनि थानि रां पैसा रक ग्रैनि बागै बरक नरकनि थानि चुबा चुसानु हंके नरक किसा मिसा हेल्प खायमान का हंगे किसा मिसा चुबावै मान का हंगे नरक जे मानतै बरकनो चुबा जादी तामने हिनमाले जों चिनि मोनायनो काहाम करंखे फिरगै तबुना मुचुंगु हंके आबोनि बागैनो आं नरकनो कयजा जाओ खाबाय खुगबाय प्लीज नरक बरकनो किसा मिसा नरक जे मानतै रांरेवै चुबा जादी रां बाहाय केरनाय हंके नरक बरकनो गूगल पे याके फोन पे ते रहदी स्क्रीनो रजाक तंगु गूगल पे ते फोन पे नंबर हंके आयंग ते रहर मानिया हंके बंगनि अकाउंट नंबर बो स्क्रीनो रजाक तंगु बंगनि अकाउंट नंबर बो रां रहरि मानो ट्रांसफर खायनाय हंके आबो बादे बो नरक बरक बाय खरंगै नायना मोचंका हंके ओ फोन नंबर स्क्रीनो रजाक तंगु ओ फोन नंबरो कॉल खायनाय संगै मानो हंके ताबुक बरकनि थानि किसा कक खनावै नायलाय दि नरक जतनो ना खुमहा आनि मुंखे बु बिमलारिया लंत्राय बेली धलाई त्रिपुरा छामुनो आरदी ब्लक पूर्वमालिदर बीसी शैलेंद्र चौधरी पारा आनि सायुखे बु सुरजितारिया बिनि हार्ट प्रॉब्लम मुबाया आं बायरे तिनाया ऑपरेशन खेने मा जामाया नि रांखौ पैसा खुरैबा या जत ताखुरक खुरंबा थिया आं आंनो नांखु जातो हिया आं पाबोजाउ असुनक आनिले सातमा ककमा मरोन पाइजा। नमस्ते, मेरा नाम सुरजिता रियांग मैं केंद्रीय विद्यालय अंबासा में पढ़ती हूँ, कक्षा 7 की छात्र और मेरा हार्ट का प्रॉब्लम है। मुझे ऑपरेशन करने के त्रिपुरा के बाहर जाना पड़ेगा और इसके लिए मम्मी डैडी के पास इतना पैसा भी नहीं है। इसके लिए मैं आप सबकी मदद मांगती हूँ। हंके नरक खोनाबाय खोना बरकनि खुक्तै आबोनो नरक न आं हायनो हाय कयो प्लीज नरक बसकांगो आगुगै फायबायदि चिनि अ मोनायनो काहाम करंखे फिरगै तबुनान बागै प्लीज नरक चुबा जाबायदि बंगनि बागै बेलायनो रां नाङै दंखा ताबुक हंके आबोनो आं नरक न खाबाय खुगबाय तेवैसा हायनो हाय कयना मुचुंगु प्लीज नरक बसकांगो आगुगै फायबायदि चिनि अ मोनायनो चुबा जाबायदि बनो चेंजेस के पानो फातारो रहरै काहाम करंखे ट्रीटमेंट खायरेना नि नांगानो खाखलायो नरक जतनो बसकांगो आगुगै फायबायान हनैनाय चिनि मोनायनो हेल्प खायनानि बागै हंके आबोनो नरक प्लीज बसकांगो आगुगै फायबायदि ते चिनि मोनायनो चुबा जाबायदि जतनो बेलाय के हामबाय नाय तंमानि बागै जरा रवै हंके आं खाखलायो नरक बसकांगो आगुगै फायबायनाय हनैनाय हंके जतनो न हामबाय।